बड'ल लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ मोनसे दुखुनांथाव रादाब। दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि डक्टर लीलाधर ब्रह्म बिथाङा रुंसारि जाबाय। मख'नो गोनांदि डक्टर लीलाधर ब्रह्म बिथाङा गोबाव समनिफ्रायनो बेरामाव गोग्लैनानै दंमोन। मैया बेलासिनि 4 रिंगासो समाव बिथाङा जोबथा हां बोयो। बिथांनि रुंसारि जानायाव दुलाराय बर' माहारिनि गोबां खहा जानानै थांबाय। बिथांनि रुंसारि जानायखौ बिटिआरनि गाहाय प्रमद बर' आरो दुलाराय बर' फरायसा आफादा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। मैया आसाम नाङैनो ग्रेड 4 साख्रिनि आनजादा जोबनानै थांबाय। नाथाय मैयानि ग्रेड 4 नि आनजाद सोलिबाय थानाय समावनो पुलिसआ काछार कलेजनि गुरायुं सिद्धार्थ शंकरनाथखौ हमनानै लांदों। मिथिनो मोननाय बादिब्ला सरकारनि होनाय बिथोनफोरखौ गुरायुं सिद्धार्थ शंकरनाथआ मानियाखै, जायनि थाखाय सरकारनि नेमखान्थियाव गुलाय गुजाय खालामनायनि थाखाय पुलिसआ बिथांखौ हमनानै लाङो। बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ दिल्लीयाव दावबायहैनानै बिटिआरनि सा 50 फरायसाफोरखौ खौरां लाहैदों। UPSCनि थाखाय CEMS सुपार 50 नि गेजेरजों सायख'जानाय गासै सा 50 फरायसाफोरा दिल्लीयाव कचिं लाहैनायखौ बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा दिल्लीयाव थांनानै खौरां लाहैदों। मैया मिरु बन्सुनि दैदेनगिरिफोर आरो बड' राइटार्स एकाडेमिनि दैदेनगिरिफोरा जयैनो त्रिपुरानि राजा प्राद्युत बिक्रम माणिक्य देबबर्मा बिथांखौ त्रिपुरानि राजथावनि आगरतलायाव लोगो हमहैदों। लोगो हमहैनानै आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनायनि बागै गुवारै सावरायो बिथांजों। आरो बिथाङा बन्सु आरो BWA नो खोथा होयोदि बड'लेण्डनि सोमावसारनायाव हाजासेमानि मदद होगोन होननानै, लोगोसे आलादा रायजो त्रिपुरालेण्ड आरो बड'लेण्डखौ माबोरै मोननो हागोन बेनि प्लान पलिसिनि बागै गुवारै सावरायलायो होनना मिथिनो मोननाय जादों। बर' सावथुन नायनो मोजां मोनगिरि बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। पंकज लाहारीनि डिरेक्ट खालामनाय बर' सावथुन दाखा जोमैखौ फैगौ 8 सेप्तेम्बर खालारखालि रिलिज खालामनाय जासिगोन। बे सावथुनाव बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर लिंसार बसुमतारी आरो जाखांफु फावखुंग्रि मनालिसा हाज'वारि सानैखौबो जयै गिबि खेब फाव खालामनाय नुनो मोनगोन। रायखांनो गोनांदि मनालिसा हाज'वारिनि बिनो गिबि सावथुन। बे सावथुननि स्ट'रि स्क्रिप्ट आरो डिरेक्टखौ पंकज लाहारी बिथाङा खालामदों। प्रडिउस खालामदों मनजित नार्जारी, पंकज लाहारी आरो सोरां बसुमतारी जयै साथामबो। बे श'नि थाखाय उदालगुरि आरो बाक्सा जिल्लानिया 690050 2092 आरो 7577031029 आव कल खालाम आरो चिरां आरो क'क्राझार जिल्लानिया 9957899503 7002247815 आव कल खालाम। मैया क'क्राझार जिल्ला गसाइगावनि संकस दैमायाव सिनाय मोनै सुबुंनि गोथै सह मोननो हानायखौ लानानै ओनसोलनाङै दुंहाव थासारि सोमजियो। सोरबा बुथारनानै दैमायाव गारहरनायनि सन्देह खालामनाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला साखाथि गामिनि सुबुंफ्रा दैमानि रुगुङाव गोलैना थानाय गोथै सहखौ नुनानै जायगानि पुलिस बिफाननो खौरां हरो। लोगो लोगो पुलिसआ जाथायसालियाव फैनानै गोथै सहखौ दैनिफ्राय बोखाङो। दैनिफ्राय बोखांनो हानाय सुबुंखौ 57 बोसोर बैसोनि जागोन आरो आदिबासि हारिनि सुबुं होनना आन्दाज खालामनाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।